जे जॉइन खाइमानि थानसानि लामा जत त्रिप्रासारो थानसानि लामा हिंलाइमाबा त्रिप्रा मठाव जॉइन खाइखा बनिया उलक तुमा नुका थानसानि लामा सिकरै निजेनि बरक निजेनि टाकु बुकु निजेनि पारा बरकनो थकै जानाय जार लामा सिनुकसु थानसानि लामा सिनुकलिया हायनि हाय आंनि सागनो नु साजागलिया आं जॉइन खाइमानि बाङै के बनिया उलो आं सिनि पारानि ताक दादा नो दाखला बबाय मालाय कौरक सालायखा आंके बनिया उलो जों सिनि सार एमएलए बाय थां मालायखा हायनि हाय आं आईपीएफ तो जॉइन खाइफिसनाय नि सामानि या उलो बर आनो बरनि बुखा कबुइ रावै नो यासा फिका हायनिबा आं बेलाय हामबाय मारो सिनि सार बाय दाखलानोबो तै जत अर पारानि तापुक तै बहुत सनोबा आं कयना मुसुबो सिनि पारानि डेभलपमेंट हुंदी जे कोनो सामं हुंदी जों खाय सामं खाय साथाय बरक बा जों खाय चावानि हिंखे जों जे ताबक सिनि पारा चलाय तमनि जों गोबां प्रब्लेम नुखा रेगरां आनो से फाय सों फायबाय आं सामंबो मुरैया मुंसा खाया आं बायके सायमनबा बसि नेता रनो थां सोङैदि त्रिपुरा मथा नेता गोबां दं बरनो सोङैदि हिंखे पाब्लिक रक तमासा नेताओ सोंफासि रेगारां हानाय दे हायाबो साजाया बहायके चेरिया बरकनो बहायसे जों नोक दंसु सुदु निजेनि बायके आं जाय थांसिनाय ओ कायसा सि बरनि वान सगमानि जों अर तंगै जों बायके सिनि फिचार हाय थांमानायबा जों कायसा लिडार सिंखे कम से कम जों वा सक थाय तंगो जों जे बरकनो तैबै सामं खायरमनि ओ बरक बनि कं तैखि मानि रां दे मानखा माया दे जों सिवा नं हाफानो ताबक जे सिनि पारा चलाय तंमनि रां बुइ माय दे तंग माया दे तंग बहाय रक कोनो नायमनि गरै इनके बहाय सामं र आं नुखा इनके आं बहाय सामं रनो चाजालिया हानि बांनो आं हायनो हाय आनि लामानो तेवाइसा फिरक फाय आईपीएफ जो जॉइन खाय र फायफिगा इनके तै कायसा आं सिनि पारानि जे तिनि और मीटिंग मांजा फायनो रनो सामसुबो जों गुबै लामा हिंगानि नांगो जों जे ताबक त्रिपुरा मथा थांसा मनि जागा हिंला हांखे ब एकदम चिनि फिचारनि बाङै सायां थांनाय बनो जों वान सप्ताह हिंखे हायनो हाय जतनो खुलुमखा हामबाय।